हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव बरायना लाग्रोनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो इसिबां गोबावनि उनाव दिनैसो ब्लग खालामदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामफिनदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै बामबुलानि चेनेलाव मोनसे माबा खालामदों आरोना भिडिअ एपिसड बेसे मोनलाय गावजें खोन्थालाय मा होनदों 85 मोननाय एपिसडा 85 ओमफ्राय जोंहानियावनो खालामदों आरोना लोगोफोर दा खालामगासिनो आंनि सटआ जोबजोब्बाय ओमफ्राय जोबनानै दा मालाय गावजेङा लन्थं जुगनि माबा भाइरेल जानाय भिडिअखौ मोसानो थाखाय बै नै लाइ बिलाइ मालाय खानानै दोनखाबाय नैया नै लाइ बिलाइया हनै ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंनि आरोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिसोरो आंनिखौ हाजासे साबस्क्राइब खालामना होदो जायफोरनियाव मोनहैदों भिडिअफोरा ओमफ्राय आंबो नोंथांमोनखौ खालामगोन आरोना कमेन्ट्सआव लिरना हरखादो लोगोफोर नैया गाव जोंनि लुक्स गानबाय नैया हाग्रानि मोदाय माबा गानहोखायो माबा अमिसा बोरमाखौ आंनो फानदो लांसैलै जिरिना बोरमाखौ फानदो मानो नैया गाव जोंनि लुक्स डेन्जार नुबायलै गावजों मोजां नुथारबाय Action. गाबदोंसोना नोङो नोंखौ सोर दा फिमोनजों पस्ट जानो थांनो थिननाय दा गाबदोंसोना नोङो पस्टखौ जाना फैनानै उदै सानानै मोजांसो मोनदों आङो थाङा मानि स्कुलाव थाङा आं बिदि सानफ्रोमबो थगायबाय थानाया जानाय नङा आंजों आं गोख्रै थांफै मोनगोनसो नङाबा आंजों थांना थाङाखै नोङो आं गोख्रै थांफै मोनगोनसो नङाबा आंजों Chào. Nana मा सिदाय जाबाय खो मोजां मावना खाथिनि थांदो नोङो आंजों थांनांला नोङो सिखाव फुरलि गथ'जों नोंबो सिखाव फुरल' जायो थांदो दाना मा सिदाय जाबाय सिरि थांखोमाबाय आंखौ सिदाय खालामदो नों ने सर सिनाय मोनाखै नों माखौ आं गोख्रै स्कुलाव बासा नङाबा मोनगोन आंजों मामि आंनि मेथाइखौ बहा लांखो नोङो बेफोर मेथाइखौ जायो नामा गार'बाय आङो मानो गार'खो
จ้าเลยเก่งห้อยอ๋ออาบุกาจริงอ่ะมาบาจิเลยกันท่าจริงอ่ะอาบุกาเจ้ให้लोगोफोर मा बुंनो आं जेबो बुंनो गोसो गैया आं बाम्बुलाखौ केमेरा हमगासिनो बाम्बुलायासो कि खालामगासिनो फाइनालि दायो जोंनि शुटिंआ जोब्बाय आरोना लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ जायफ्रा जोबजासिम नायबाय गोजोननाय थाबाय जायफ्रा ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो नै गावजिङा मालाय